Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे समायना ब्लगाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जासिहरनाय थालायबाय। आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला प्लिज हरनानै साबस्क्राइब खालामना होनो दाबाव। मोजां मोनोबा लाइक खालामदो। लाबाय नै, जों दा ट्रेन स्टेसनाव दंफैयो आरोना। मानसि सासे लोगो हमनो फैदों जोङो। गारिया मोनफैथ'वाखै जों, ओंखायनो बे गारियाव जिरायनानै दंफै, गारियाव जिरायनानै दंथ'यो। दाहायो थांगोन एसे सम जाबा। जों एसे सिगाङावनो फैग्रोनाय जाबाय नालाय, ओमफ्राय दा गारियावनो दंथ'यो। दा देखायनोसै माबायदि मानसिफोरा बेसेबां दं, बेसेबां नेगासिनो गारि गाखोनो। दा नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो मा मा देखायनो हायो। देखाय ट्रेन नेफैदों आरोना जोङो। बिराद मानसि ट्रेनाव। र' र' नै, आंथ' लाजिनानै भिडिअखौनो लायाखिसै। नै हासबेन्डआसो लाना होबाय आरोना। आं ओइयाव दङ। नै बे साइडजों बारा गैया मानसिफोरा, ओरै खर'जोंसो बांसिन दंथारो आरो। नै दा नेगासिनो मानसिफोरा। बिमा बिफा फिसाजो साथामबो, ओमफ्राय जों बेरायबाय थाबाय आरो। काउन्टार सिङाव जिरायनानै दं जोंहा। नेगासिनो आरोना। मानसिया फैदों नै, जोंहानि रानिया एखे गिगासिनो ट्रेनखौनो। ओमफ्राय थांनो नागिरगासिनो। ओमफ्राय बाहेरायाव बिराद मानसि नेबाय जिरायबाय थानो बाना जोङो थाफैबाय। ट्रेन गाखोनो थांबाय नै जा रानि मोना बिमादो फिसा सानै। मोनफैबाय नै ट्रेना। गाखै, थाब गाखै दै। रङिया थाङांदो इसोरो नै बिमा फिसा। अबे जरायाव लाखियो मानसिफ्रानो फुल गोजाथार माथो जेरावबो। बा बा बा, ओरैबो फुल, ओरैबो फुल, सब दाबायावनो फुल गोजा। गाखैदो। नै दा ट्रेना मोनफैबाय आरोना। ओमफ्राय फिसाजोखौ आङो ट्रेन गाखोनो लिंदों, ओमफ्राय थांथारानो। जि माखौबा गिनाय मोनथाय। सिगांबा हले जि ट्रेन गाखोनो होननानै दावराव जाबाय थायोमोन। ओमफ्राय दा थगायनानै आङो थ' गाखोनोसै होननानै ट्रेन खाथियाव दंहैयो आरो। ओमफ्राय नै थांथारा इयो, नै बेलेगसो आंखौ लिंनानै लांगासिनो। माखौबा इमान गिग्रा जाखोथाय गथ'आ? ट्रेन गाखोनो होननासो दावराव जाबाय थायोमोन सिगाङाव। फिसानिफ्राय ओरैबायदि मानसि ओंखारदों बाब, ओरैबायदि गाखोदों आरो ओरैबायदि ओंखारदों। नै बे गारि फिसा फिसाखौ जोंहा आनि रानिनो नांगौनो आरो। इयो दावराव जाबाय थादों। नै बाइक दं, स्कुटि दं, गारि फिसा आरो गथ'फोरनि। ओमफ्राय गैयो जि नांगौ होननानै दावराव जाबाय थादों आंजों। नै दा आंजों दावराव जाबाय थादों आरो इयो ए ए होननानै एखेबारे इखौ नांथारगौ। नै नाहर बोरै नाहरगासिनो इयो। ओमफ्राय आं बुंबाय, नों लेखा बुरजा फरायदों नामा? मालाय लेखा बुरजा फरायग्राफोरासो इफोरबायदि गारिखौ लायोनो। ओमफ्राय नै जि माबायदि जाहरगासिनो नाहरनानै। फाइनालि नै जों न' मोनफैबाय। ओमफ्राय जि गोबाव 2था गाहाम जालायबाय फुंनि ओंखाम जानायानो। ज' लान्थिथि जाबाय मेंगे मेंगेनो। जि ओंखाम उखैनानै जानानै आंनाथ' जालासोमोन खर' सर' गिदिंनानै। गारि गाखोबा जि खर' गिदिंग्रा जाथारबाय आं। जि खामानि आरो मा जाखो? दा ओंखाम जाखांनानै दसे रेस्ट लानोसै जों। मेंनाय मोनदों आरोना, ओंखाम उखैनानै जाबाय नालाय मेंबाय।